किसान सम्मान निधि की 21वीं किस्त सुंद' अपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफ्रा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। आङो इन्ट्र एसे होनानै होखादों। तो पीएम किसाननि सायाव सावरायगोन आरो लोगोसे मोनसे अपडेट्स नुनो मोनदों। तो बे साननैसो सिगाङावनो फैनानै दंफैयो आरोना। तो बे आपडेट्सखौबो आङो होलांगासिनो। सेथि आपडेट्सआव थागोन। आङो दानिसो बुंलांखाबाय। बे आपडेट्सआनो जाहैबाय CM-AAA। तो बे CM-AAA 2.0 जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन। तो फुङावबो एसे बेनि सायाव सावरायखाबाय। दा बेवहाय मोनसे आपडेट्स ओंखारफैनानै दङ आरोना। आङो एसे स्क्रिनाव होनानै होगोन। तो जोङो बेवहाय वेबसाइटआव हाबहैनानै तो बेयाव क्लिक खालामनानै तो जोङो फर्मखौहाय साबमिट खालामफिननो हायो आरोना। तो बेखौ खालामनानै लादो जायफ्रा दासिमबो खालामाखै। तो निश्चय गोलाव दिननि उनाव आपडेट्सआ फैदों जानांगौना। तो जोङो बिनि उनावहाय मिथिनो मोनबावगोन मा आपडेट्स फैयो। तो नेनानै दं आरोना। तो गोलाव सम जालांबायमोन। बेखायनो बे आपडेट्सखौहाय क्लियारलि लाबोनो हानाय जायाखैमोन आरोना। तो नेनानै दङ, आपडेट्सखौ होलांबाय थागोन। दा बेखौ खालामनानै लाग्रोदो आरोना। तो बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआव थांदिनि। गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा जिथुनिखि पीएम किसान। तो पीएम किसाननि जोङो एप्रुभेल बाय स्टेटखौ जोङो बेवहाय वेटिं बेबायदि जानानै थानाय नुनो मोनदों। फान्ड ट्रेन्सफार अर्डार मोनाखै आरोना। तो FTO प्रसिडा बेवहाय न' जानानै दङ। सोरना सोरना न' जाखो एसे कमेन्ट खालामहरोब्लानो जाबाय। FTO प्रसिडा न' जानानै दङ दै। फान्ड ट्रेन्सफार अर्डारखौ माने मोनाखै दासिमबो। तो बेबायदि न' ओंखारनानै थानाय आपडेट्स नुनो मोनदों। जोङो माने वेटिं जानानै थानायखौ नुनो मोनदों आरोना। तो बेखौहाय एसे नेनांगोन। साननैसोनि उनाव मा आपडेट्स फैयोना तो लानानै फैगोन। फैसायाथ' माने थाबैनो हाबसिगोन जानांगौ। तो एसे साननैसो नायबावनि आरो मा आपडेट्स ओंखारबोयो। आङो दा बिदिब्ला क्लिप्सखौ एसे होलांदिनि आरोना माबायदि जानानै दङ। CM-AAA 2.0 नि जोङो मोनसे आपडेट्स नुनो मोनदों दे लोगोफोर। दा बेवहाय मा आपडेट्स दङ आं एसे फरायलांनि। Registration and submission of application under the Chief Minister's Atmanirbhar Assam Abhiyan 2.0 have been reopened for the 5 BTAD district Kokrazar, Chirang, Baksa, Tamulpur and Udalguri for the financial year 2024-2025. दा बेवहाय register now बेखौ रेजिस्टार खालामनानै लानांगौ आरोना। तो आङो बेखौ नायलांनि। आंबो हाबनि दा रेजिस्टार खालामनि मा ओंखारो बेवहाय। क्लिक खालामनानै सिङाव हाबफैबाय। सिङाव हाबनाय लोगो लोगो बेवहाय माने नै बेबायदि आरो जोङो नामफोरखौ सोफिननानै गासिबो डाटाखौ सोजोबनानै तो बेबायदि फिलआप खालामनानै आरो जोङो बेवहाय सेभ एज ड्राफ्ट आरो सेभ एन्ड नेक्स्ट जोङो बेबायदि बेवहाय मोननो हायो आरोना। बेखौ फिलआप खालामदो ओमफ्राय सेभ एन्ड नेक्स्ट खालामबानो बियो साबमिट जागोन आरो। तो बयबो बेखौ खालामनानै लादो जायफ्रा एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन ना। तो अब्लानो जोङो साबमिट जागोन आरो बिनि उनावहाय जोङो इन्टारभिउआवहाय लेंहर जानायनि गोबां चान्स दं आरोना। तो आंबो दा बेखौ खालामनानै लादिनि आरो जायफ्रा खालामनानै लाखाबाय बरिया आरो जायफ्रा खालामाखै दासिमबो तो बेखौ खालामनानै लादो आरोना। जों एसे पीएम किसाननि वेबसाइटआव हाबफैबाय आरो नै वेबसाइटआव हाबफैनाय लोगो लोगो नुनो मोनदों बेवहाय FTO प्रसिडा न' जानानै दङ दै आरो गोजा टिकमार्क बेबायदि जेराव गोथां टिकमार्क फैनांगौमोन बेयाव गोजायासो माने जोंनानै दंफैयोना। दा मा जागोन एबारावहाय मोनगोन ना मोना माने गेरेन्टि गैला नामा। फैसायाथ' माने हाबनो जाथारबायमोन ना। नाथाय जोङो बेवहाय वेटिं फर एप्रुभेल बाय स्टेट नुनो मोनदों। तो फान्ड ट्रेन्सफार अर्डारा दासिमबो फैयाखै। वेटिं माने नेनो होदों साननैसोनि उनाव जोङो मा आपडेट्स फैयो बेवहाय जुदि टिकमार्क गोथां टिकमार्क जुदि फैयाब्ला बेवहाय फैसाखौ मोननाय नङा आरोना। तो मा जागोन दाथ' फैसाया हाबनो माने समानो जाबायमोन आरोना। साननैसो नेनोसै लोगोफोर। तो
नोंथांमोनाबो एसे चेक खालामदो आरो चेक खालामनानै कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय तो सोर सोरना बेबायदि एफटिअ प्रसेसआ न' जानानै दङ तो एसे कमेन्ट्स खालामदो आरोना तो मा प्रब्लेम जानानै दं तो बिदिब्ला गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय